बड'लेण्ड हालामनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम खमलायनाय गौथुमजों खुंजानाय 17थि दुलाराय आसाम खमलायनाय चेम्पियनशिप 2024 DT-आर.प इनड'र स्टेडियाम आरो नेहरू स्टेडियाम गुवाहाटीआव चिरां जिल्ला खमलायनाय आफादनिफ्राय बाहागो लानानै सा 6 लाइमोनफ्रा सनानि मेडेल, रुपानि मेडेल, ब्रन्ज मेडेल देरहानो हानाया बर' माहारिनि थाखाय बाख्नायथाव जादों। नंगौ, बे आसाम खमलायनाय गौथुमजों खुंजानाय 17थि दुलाराय आसाम खमलायनाय चेम्पियनशिप 2024 आव गेलेगिरिफोरनि मुंफोरा जेरै सनानि मेडेल देरहादों जादब प्रसाद वारि 65 केजि, रुपानि मेडेल देरहादों राकेश बसुमतारी 71 केजि, जहालाल बसुमतारी 51 केजि, मिनिस्रां नार्जारी 55 केजि ब्रन्ज मेडेल देरहादों। श्री लाखिराम वारि 55 केजि, श्री मिजलसाद दैमारी 51 केजि। चिरां जिल्ला खमलायनाय गौथुमनि आफादगिरि गुण शंकर वारि, नेहाथारि मिजिं नार्जारीनि गोख्रों नाजानायजों बे देरहासारनायखौ मोननो हादों। चल गौतम दा चल गौतम दा पड़ेगा चल गौतम दा